खुलुमबाय लोगोफोर रसमा ब्रह्म जायबा इउटुबार आरो फेसबुकाव भिडिअ बानायो आरो शर्ट मुभियावबो माखासे खामानि मावोमोन। बिथाङा गोमानाया मास मोनसे बारलांबाय। दा बेनिखायनो बिथां नखरनिफ्राय भिडिअ बानायदों आरो दासान्दि नागिरगासिनो दङ। थांनाय जुन दाननि 8 तारिखनि रबिबारखालि रसमा ब्रह्मआ गोमादोंमोन जाहैबाय बा न'निफ्राय थांदों। गोमानायखौनो हमना लाबाय सोरजोंबा थांदोंबाबो। दा बे रसमा ब्रह्मखौ नखरनि मानसिफ्रा नागिरदों। बिथांनि फिसाजोआ गाबदों बिमाखौ नागिरनानै। दा अबेयाव दङ मायाव दं दासिमबो जेबो खबर गैया होनना बुंदों। सोरबा बुंदों मुम्बाइआव दङ, सोरबा बुंदों अब्बा दङ, नाथाय बबेयाव दं दासिमबो मिथियाखै। ना नखरनि मानसिफ्रा पुलिसनो होथ'वाखै ना मा मोनसे लकेसनखौ ट्रेक खालामाखै बेखौ मिथिया। जायखिजाया नखरनि मानसिफ्रा ओरैबायदि दुखु जादों आरो बे सासे मुंदांखा बर'नि बिथाङा मोजां भिडिअ बानायोमोन, रिल्स भिडिअ बानायोमोन आरो शर्ट मुभियाव भिडिअ बानायोमोन आरो इउटुबबो दंमोन। दा बिथाङा गावनि इउटुबाव फैयाखै, फेसबुकाव फैयाखै बा फंसे बाथ्रा बुङाखै बेनि सायाव। दा बेनिखायनो सोरबाफोर दंब्ला बिथांनि खाथियाव बिथां नखरनि मानसिफोरनो खोन्थाहरबानो जाबाय। दा माखासे भिडिअ दं बेखौ नायबा नोंथांमोना बुजिगोन। मोनसे रिकुवेस्ट बियो बेहा साननो हनो हानाय गोहो दङ। आं मिथिगौ बेहा मोजां गोथौ गोसोजों साननो हनो हानाय दङ। नैबे गथ'नि थाखाय जे बियो फैफिनगोन आंबो आसा दं, दिनैसिमबो आसा दं। गुबुनजों थांदों ओरैनोथ' मोनथिथ'वाखै दाबो। गुबुनजों थांदों ओरैनो गोमानानै दं बेखौ मिथिनानै दं। गावसिनिफ्राय जेबो खोन्थाहरनाय जायाखै, फन नाङाखै, मेसेज गैया, गोमानानै दं होननानै जों नागिरदों। दिनैसिमबो मोनाखै जोङो। नोंथांमोननि गेजेराव माबाफोर दावराव दावसि जादोंमोन नामा? दावराव दावसि जेबो जायाखैमोन। ओरैनो माने गथ'खौ हस्टेलाव नायनो होननानै थांदोंमोन। गथ'खौ हस्टेलाव नायनो थांनाय समनिफ्रायनो गोमानानै दं आरो मबाइल सुइच अफ जानानै दं। दिनैसिमबो सुइच अफ जानानै दं। ओरै नोंसोरनि जे बिहाव बिमा बिफाया न'खरनिफ्राय माबा जेबो बिसोरबो बिराद दुखु खस्थ' सहायनानै दं। बिसोरबो नागिरदों ओरै जाया ओरै जाया, फन हरबा हामगौमोन सानदों बिसोरबो। दुखु मोनदों बिसोरबो न'खरनि माने बिमाया आरो बिमाय बिनानाव बिब'मोनहा फंबायमोनहा दुखु मोननानै दङ। दिनैसिम मेसेज गैया, कल गैया। न'निफ्राय ओंखारलांनाया बिदिनो 8 तारिख जुननि 8 तारिखमोन, सानडे खालि ओंखारलांदोंमोन बियो गथ'खौ नायनो होननानै। बिदिनो दिननिफ्रायनो दिनैसिम गैया आरो 1 मास जाबाय। आंनि गथ'आ नैबेनो 8 बोसोर जाबाय, क्लास 4 आव फरायनाय। दा आं बेखौनो बुंनो सानो, फिलिया बिमाया जेरावखि थाया मानो, गवा, महाराष्ट्र बा जेरावखि थाया मानो, नैबे गथ'नि थाखाय फैफिननांगौ। गोरोन्थिया जायो आंबो मिथिगौ, खेबसे मानसि माथ्रयै गोरोन्थि जायो। बे गोरोन्थिखौ सुद्रायनो थाखाय आं समाय होयो, बोजबनानै लानो थाखाय आं राजि। जेब्लाबो आं नेनानै दं। थाबैनो बियो फैफिननांगौ अननानै नैबे गथ'नि थाखाय आरो न'खर गावनि फेमिलिनि थाखाय, आंनि थाखाय, संसारनि थाखाय फैफिननांगौ होननानै आं गले गले रिकुवेस्ट खालामहरो। न'खराव नोंथाङा हारसिङै दा माबायदि सुबिदा जानानै दं? जिहेतु गैया आरो जोथोन लानांगौथ' दिनाबो गैया। उसुबिदाया जोबोद उसुबिदा जानानै दं। जे गथ'आ फरायनाय, नायनो थाखाय मानसि नांगौ आरो हस्टेलाव दोनहैनाय मानाय, नायनाय, जानाय लोंनाय हैनाय, बेनिबो मानसि नांगौ जायो। आं हारसिङै बिराद खस्थ' मोननानै दङ। दा गथ'आ सुथि माने बन्द' मोनना दं फरिखा जोबनानै। बेनिखायनो जेबो दावराव दावसि जायाखैमोन आरोखि? जेबो दावराव दावसि जायाखैमोन जानायालाय। थांनाय समाव नोंथाङा जे दिनखालि थांदों, दिनखालि नोंथाङा खालामदों ना मोनाखैमोन? ना न'निफ्रायनो थांदों ना ओरैनो बायह्रा थांदों? न'निफ्राय आंनो खोन्थानानै थांदों बियो। जों मिथियो जे जोंबो खालामलाबायो, एखमबा एलबाम बानायो। बेखौ बायह्रा थांखो ना न'निफ्रायनो मा समाव, साननि समाव थांखो ना हरनि समाव थांखो? न'निफ्राय बिदिनो फुंनि 8थासो बाजियाव थांदों बियो। फुंनि 8थासो बाजिनिफ्राय। औ, हस्टेलाव गथ'खौ आं नायनोसै, आं थांनोसै, नों दा फैनानै ओंखाम ओंख्रिखौ संनानै जाफैदो, बेबायदि बुंलांदों आरो आंखौ मबाइलाव। औ, दुलिगाव
इउ एन एकाडेमियाव नोङो बिदि होननानै औ खोन्थालांदोंमोन खोन्थालांदोंमोन। ओमफ्राय बिनि उनाव फैया बिनि उनाव आं फन बुबाय, फन बुनानै एसे मिथिनाय बायदि जानानै बियो अबाव दं माथो नोंखौ गसाइगावसो नुदों आङो होनहरनाय लोगो लोगो मबाइलानो सुइस अफ जानानै थाबाय आरो बेनिफ्रायनो सुइस अफ। एसेबो रायज्लायनो मोनाखै दिनैसिम एसेबो रायज्लायनो मोनाखै। दा दिनैनि बे जोंनि ससियेल मिडियानि गेजेरजों नोंथांनि फरायनाया जेरावखि थाया मानो नैबे गथ'नि थाखाय, गथ'नि इयुननि फिउचारनि थाखाय फैफिननांगौ, संसार जाफैफिननांगौ, जेरावखि थाया मानो आं गले गले खावलायो फैफिनथों। जेबो नङा, गोरोन्थिया खेबसे जायो मानसि हिसाबै, आं बेखौ फोथायो। आरो बेबो निस्सय साननो हनो हानाय गोहो दं, गोथौ गोसोजों गुवार गोसोजों साननो हनो हानाय बेहा निस्सय दङ। बे फैफिननायाव थारैनो बजबनानै लानो नोंथाङा रेडि ना? बजबगोन, आं नैबे बजबनो राजि दं। फैफिनोब्ला फैफिनथों। नोंथांनाव जायगा दं। औ जायगा दं।